हाय माथो दे लांलाय दब्लायसेयाव लांलाय लांनानै फिदिंना लाबो ओरै गिदिंना लाबो फिदिंनानै लाबो सान्दुं गोसायाव खामानि मावबा माबायदि जायो देहाया नै गैला सोरबा फबसिनैलाय इखौ माखौ पजबाय थादो दे नोङो दाखालि गायनाया आयनि गोथां गोथां जाबानो जाला दै बारा जानानै माइबा थैबावबायसो खोमा लोमजोब्बाय हा खाथियाव गायजाया खाथियाव गैजाया माइ नैया जाया नामा होनदों जायो गायगोन र' इयावबो नोंसोर गायबा गिदिर गिदिर फिथाइ थायगोन जाम्बाफोरलाय गपिया थां भारायाव लाबोदोंसो माइ गायनो आङो नै सानै मानि सासे खासि लादो सासे खदाल लादो नायलाय नैदि मावथि गोजागा हेलो गाइस वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल M.B Gaorema लोगोफोर नै न'आव सफैलायबाय गामिनि हालोदा ओरै जाना दं आरोना ओरैबो दै दैबाना अखाबो जि हागासिनो होमबा जोंहा दिनै माइ गायगोन आरोना एसे बुरजायानो गायगोन गायगासिनो ओमफ्राय गपि फैदों आरोना जोंहानाव माइ गायनो गायफेराखै होनदों आरोना बियो माने इसा न'आव गाया नालाय ओंखायनो माबायदि गायो र'दा देखायना होगोन आं इखो हालेवनो रोङानो बियो ओमफ्राय रुमनि बिनानाव सासेखौ लाफादों आरोना जों साथामसो फैदोंमोन मैयानो ओमफ्राय दा गायहैनोसै नायलांबाय थादो लोगोफोर भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनोबा जोबजासिम नायलांबानो जाबाय ना मा होनो थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामबाय आङो दैया इनै कालबारानो जोंहानि आरोना इखिजा बुंसिगोन जि आवाज होखादो दैया दे गाबोन हाल जांख्रा जानो थांनांगोन बेसोर ओंखायनो दिनै जोंहानाव प्रेक्टिस खालामफैदों नै सोलोंनो हादोंसो गायनानै गुलायलायो मोजां थुदे गुलाबायजाबा उनावहाय जानाय नङा होनखायो गपिया खामानि गैया हालेवनो रोङा आलिबो खोनो रोङा माइखौबो दासो गायनो सोलोंहांदोंमोन नै ओइखौ सांसिगोन नोंना हनै जायगाया गेप बारा जाबाय दे गाय आंबो गायनोसै दे नै जोंहा बिगाथाम गायगोन होनदों नामा खावसे गायबाय बिगाथामनि एसे जाद्राय आरो एसे खम गायनोसै जोंहा नै गायग्रा लाबोखादो सानै मानि भारायाव बिसोर गायजोबाबाथ' उपाय गैया ओमफ्राय बोरो जों जिमिया मा आलि फै माइ गायनो फै आरो ओइखौ होसोना हरजाना फैफिनबाय इयो गायखांबायानो दब्लायनै मोजांसिन हाब्रुसो नांजोबबाय गायदोंबा माबेसे गायजोब्बाय नुदों आंखौ नै मावथि नुखायो होनो हाब्रु नांबा मावा दाङानो ओमफ्राय आंखौ हाब्रु नायखै आंखौ मावथि सानदों नामा नोंसोर माबा मावि सानदों नामा माबा नांसि गायथार एसे माबा जायगानि नालाय खामानि मावफेरै मानसि नालाय खोथाया इदि नङा नै इसिम फेल'सो साफा ओरै नायलाय दिहुन खाफेन साफेन बोरैबा मोनसे ओंखायनो दाबो थांनो होला जोंखौ मालिकानो मा जाखोथाय हनै माबा टाइमाबो जि जालांबायमोन दाबो थांनो होला जि खस्थ' होखायो आयु जों गायफेरा हायसोना देहायानो गाज्रि जाजोब्बाय नै एक्सारसाइज खालामलांबाय नो देहा गाज्रि जानानै हनै सासे इदिसो जानांगौ दाना फंबाय बिराद राइट जोंना दाउ बासाया साइजखा नखाय सोरबाफोर सिख्लाफोर क्रास नामा नायनानै ला नै बेसे मावथि नाया मानो नांगौबा नै गोजौनि हाइटनिफ्राय लानानै फिगार लानानै
फेस लानानै नायदो हेन्डसाम बय बर' सेंग्रा माइ गायबाय नालाय गामसा गानथ'वाखै नैलाय सोरिलाय दाखु बायदि नुखायो साबस्क्राइबारफोर सोरबा सिख्लाफोर दंबा आंखौ एसे नांगौब्रा नै बे माने दुप्लिकेट थगायनाय जाबाय दै ओइ सासेखौ देखायदो सासे सिगाङाव बेलेग गैया माइ गायनो नांगौ नै नै देहा गाज्रि जाबायनो जोंहा बारथिंलाय लांसिगोन नै दे बारलाय ओइ दै देहा गाज्रि जाबाय नै जाफंबाया बारथिंला बायथारबाय जाला अब्बा हायो माथो नोंबो जै खस्थ' गायै गायै दासो गायखादों लोगोफोर नै टाइमा खैथा जागोनथाय दे र' वाव 3:30 जाबाय जों फुंनि 6:30आवनो फैदोंमोन आरोना गायनो ओमफ्राय दा 3:30 जाबाय 3:30सिम न'आवबो थांखायाखै गायजोबखाबाय आरोना जों 3 बिगा मोनखोमादों बेना एसे बाराथाय गायजोबबाय आरो जों ओरैनो एसेखिनिखौ होगासिनो गायगासिनो जोङो आइ आं आब' ओमफ्राय गपि फैदोंमोन ओमफ्राय मेन'का ओमफ्राय जोंहानि राजा आरोना फंबाया बियो एसे उनावहाय फैदों आरो ओमफ्राय जों गायजोबबाय ओमफ्राय टेम्पाले आदायाबो थांनो M.B Gaorema सोंलायबावो गावहा मिथिनानैबो मैनो मालाय आमाइला ट्रेक्टर एवगासिनो गाबोनफोर गायगोन खोमा इसा जोंहा दिनै गायनानै थांथ'लायनोसैलाय कलेज दंमोनबाबो दिनै गायनो थाखाय फैथारबाय आरो जि खस्थ' गायहोबाय आं बिसोरखौ माने थांगोन न'आव थांनो ओंखाम जाहैग्रोनो होननानै बुंबाय थाङा र' बयबो गायखानानै थांगोन दा बेलासियाव फैफिना होननानै गायजोबथारबाय आरो ना मेथाइ जाहोयो गायहोबाय आं बिसोरखौ स्कुल जाबाय थाबायना ओंखाम उखैबाबो जाबाय नालाय ओंखाम उखैदियासै दा थांनानै जाहैनोसै मोजांनो बोरैबाबो जाबाय नायलांबाय थादो गाइस ना गुरनि र' आं ना गुरनि एसे नै खाथियाव जोंना ना मोनो आरो जोंहानि फोथार खाथियाव टेम्पालिया जेखाइखौ लाबोना दोनफैखादोंमोन दहाय गुरदोंमोन आरो ना मोनगोन ना मोना नायलांबाय थादो दिनै अखा हानायखौसो बिदि गायनो हाबाय र' सानसे आङो सान्दुं दुंबाथाय माबायदि जायो गरमा गायनो माबायदि जायो सानसे देखायगोन आरोना आं लोगोफोर बे भिडिअ'आवनो आं प्लास खालामनानै होखागोन आरो सान्दुं दुंनायाव गायनाय आरो अखा हानायाव गायनाय मोननैखौबो टेम्पालिनि जेखाइया नालाय फिसानो आइया हेबनानै होदों आरो जोंहा जेखाइ खबाइ हेबनो रोंखायोना एम्फौआबो नै फिथिख्रि फिसा माने मानै खेबसे लांसिगोन जेखाइया फिसाद्राय जाबाय बोथिया दं बाला दिनै सान्दुं बोथोरनि माइ गायनायखौ नायदो बोरै जायो लोगोफोर अखा हानायखौथ' नुखांबायानो थान्दा बरिया हायो माथो दे लांलाय दब्लायसो लांनानै गिदिंना लाबो ओरै गिदिंना लाबो फिदिंनानै लाबो दाउ बिमाया रागा जोंबाय दा दुमजागोनसो नोङो थाब बेखौ जोंबासो मोजां नुखायोलै मानसिखौ एसे याव नाङा लाबो आं मिथिगोन बेखौ दे थिखां दे bon didi jajulat balam सान्दुंआ माबा दासो बांसिन गोसा जाबायलै हाथारलासो थैसिगोनसो दुगै सान्दुं गोसायाव खामानि मावबा माबायदि जायो देहाया ओइ नै गैला हाब्रु सोरबा फबसिनैलाय इखौ मैसोसो मानसिया नायलायसो सिनायखाया गोलेराबो माबा साफासिन बावदां मैसो बिगुर नुखायो थैहां अबस्थायाव बिदि जाबाय इसोर गैलाहाय लामायाव नुबाय रावबो सिनायनाय नंला बेखौ सान्दुं गोसायाव थैसिगोन हनै जोंहाना लेडिसफोरा नै माइ आयु मासे गरम थैसै नमिथाया नै हालत खाराब देहा गाज्रि जाजोब्बाय माइ गायनो भारा लाबोलायनायानो गैला हनै हाला बोथोरा गरमबाबो भिउखौ जि मोजां नुदों आरोना दहाय फुङावहाय एसे साबसिन नुदोंमोन ओमफ्राय दा सान्दुङा होमबाबो जोमैखौ जा बरिया नुदो ओइ गोजौआव जि स्रां जानाय साफा नुदों होमबाबो जि गरम रानथाब गायथारबाय दिनै
जि खस्थ' सोरबाफोर प्रेसार बारा गोनांबाथ' थैखागौमोन मालाय आदैयाबो गोसो होथारदोंमोन नै उपाय गैया गायबाबो जाया नालाय दैया रानथाबजोब्बाय आरोना एसे साननैल' सान्दुं दुंनायावनो ओमफ्राय ओरैनोबा अखा हाबाथाय एसे हाबानो बारा जायो ओमफ्राय सान्दुं दुंबाथाय रानजोबखायो Anda sakit jadi nama ujinya jadi pula. Mana lagi bima bui dia nanti kau kena tadu nih. Mana? Pel pista ya bui di kerja salah orang di nema bui di kerja salah tu nih lagi. Mobil aku mau bui di nu kadang mana anggur putla bui di mana pilih aja bui. Mobil aku nih nu akin turi elau nu jam ada deh. Nala mau ini nu mitya mau jalan dong nala. Nu mitya bilik sana dong nala ang bilik. Ayo salah thikan dini ni bayi goroma. Pesang degree teh naik deh ang gorom ke. Dia lah ya bawa macam mai gaya bahasa istilah orang answer ko na. 32 degree Celsius gorom mana nanti nih. Puram papa. Dubliau. Ayo kerja gusem jasinar deh yang kapan mana. Dah kerja apa dong na berapa. Gorom jane kai. Musuh ke mai nu na lah na. Mau itu nu musuran kita na lah. Ini sana lah bawa. Gotang utarain berjaga ibu berna, nih yo doblain dong sampai pakai nih dia yang rancu sih nala gaya itulah kecil lah berada nih ada. Lama ya, ikut dia karo terau, no aman nemu suap apa sahaja na. Isko peko. Ikut tuh noraset. Ayo, malah gaya kan supaya jangan malah juga goro mana lagi cuma sab patan udah. Let's go. Mabray asal. Nah ini muka ngarang ni apa lah besi dami jadi nah ini. Kashmiri ni apa lah bahabola sebijang dami sinar deh dia. Ayo. Evening view ko na ito lago for na job por ya ka. Sa lago for mabay din ko din ini video ko komen na kontra bansa bay. So bye bye. Lago mo video ko.